नै जोंहा हाल्दवानि मार्केटाव बेरायहैनो नागिरदों नायनोसै दा मा लाबोनाय जायो नायलांबाय था नोंथांमोना उत्तराखंडनि बाजारफोरा माबायदि एसे नायना फैनोसै गिदिंनानै बेसेबां दाम लायो ड्रेसफोरा नायनोसै एसे घूमने जा रही हूँ अभी चलो आय मोजां थाबाय अट'आव गाखोबाय नै दाम गोसानि मानसिफोर नालाय अट'आवनो गाखोसाबबाय आरोना अट'आव मार्केटाव थांगासिनो दं अखा हादों अखा फिसा फिसानो अखा ओमफ्राय नै जों टाउन गेजेर मोनफैबाय वालाव साइडआव जा मोजां सावगारि आखिनानै दोननाय दं आरो बै साइडथिंजाय नायलांबाय था नोंथांमोना एसे देखायलांगोन आरो उत्तराखंडनि हाल्दवानि मार्केट नायबाय था नोंथांमोना एसे देखायलांगोन आं जिखिनि हायो गोसोमखौ गानो सोरबा गोसोमखौ मोजां मोनथारा मोजाङानो गैया माथो कालारानो थोड़ा लाइट कलर दिखा दीजिए भैया ऑलरेडी बहुत लाइट है ये तो मैं तो समझ गया इसके बाद तो वाइट ही आएगा फिर लाइट से ज्यादा ये तो सारा गर्मी में चल रहा है बहुत लाइट है आप ये डार्क कलर तो भी डार्क कैसे क्यों हो गया देखिए ये डार्क कलर में आएगा ये तो बहुत लाइट है मैडम ये मबाइलावहाय कालारफुल नुदों बेखौ बिराद डार्क आरो मोनसेबो मोजां नङा एखे स्मार्ट गोजा बे ड्रेसफोरा बोराय मोजां मोना बेखौ फुद्राय थल्लि आं डिजाइना टप नायदोंमोन आं गैयानो कुर्ति होनदों माने बेयो मोजां दं कलर तो बहुत अच्छा है लेकिन मेरे लिए नहीं हो रहा है ओमफ्राय नै जों बेलेग मोनसे दखानाव नायफैबावबाय मा मोनो नायनोसै मोजां नुदों बेयावबो नायनोसै र' मा लानाय जायो गोजौआवसो दङ नो जा मोजां आरो लस जाबाय
जिखुनु लादो नङाबा Agaknya gosnya 499 ini. Bangsin cuma ini. Oh, laksya ya stan ko abi. Lagi masih sedang. Monaलायबाय नै वाव जा मोजां नुदों आरोना मोनायाव खेबनाय नारि थिरिफोरानो जायगाफोरा क्लिन नागिरनानै साफा फैबाय जोङो बाजार खालामखांनानै ओमफ्राय नै ससे थाबायनोसै आरो ससे थाबायनानै गारि गाखोनोसै मालाबा थाबायनांगौबो एसे देहानि थाखाय मोजां आरो थाबायनायाबो ओमफ्राय आंना हासबेन्डआ जा मिन्थाव होनो आरोना थाबाय मालाबानो जा गोजान मोनफैबाय आरो मामिनि गस्ला माला इसिम सफैखो फात्ता मोनलायासै आरो स्पर्टिं ओमफ्राय कालारखौ बेलेगसो नुयो नै मबाइलाव ओमफ्राय नै बेयो लंपेन्ट
ओमफ्राय बेना बोरै बाबाया होदोंमोन ना बोरै बाबाया ओमफ्राय बे बेसेबां नोंना बेसेबां लानायमोन 800 795 बाय थाइबाल' खम 800आनो जाहैबाय ओमफ्राय आंनालाय नैबे आंनि टप लादों आरो नैबे ओमफ्राय बेलाय नैबे मामिनि फुथुला बेनो 299 फाग्लासो नैबे एफा फिसायानो ओमफ्राय आंबो सु लाबोदोंमोन खिथाथ'ला आङो मबाइलाव बाबाय आंखौ बिरादनो हाला मेंनाय मोनबाय खिथाखाबाय आङो दहायनो मबाइलाव खेबखाबाय नोंखौ खानाया आयै रिफिलेमा नै अखा सिजाबोजोब्बाय जोङो जा देन्जार अखा हाखादों सयथिबो ओमफ्राय नै जों डिनारनि थाखाय चिकेन बिरियानि लानानै फैबाय केजि हिसाबसो फानो दे बेयाव बिरियानिखौ केजि हिसाब जों 1 केजि लानानै फैदों आरो बेखौनो जानानै थानोसै सामफ्रामबो बायनानै टमेट' साटनिबो हरफाखायो गावसोरनायजों लगायनानै जाबा बिराद थांनांसिगोनलै बारा गोबाव थानो हानाय नंला खारनांसिगोन बोखारलाय बेखौ बेखौनो जानानै थानोसै चिकेन बिरियानि आरो बिराद गोथाव आरो माबोरै सङोथाय जों दहाय सानावबो जाहैदोंमोन ओमफ्राय नै दा मोनानि थाखाय बैखौ लानानै फैबाय आरो नै ओरैबायदि टेस्टि बहुद गोथाव आरोखि नै बेदरा प्लेटाव होदो बे बारा जाखायाना एसेल' जायो जानोसै आखाइजोंनो हानबाय गुंखाय दोननानै भिडिअखौ मोजां